साहा लोंनायानो बिनि गाबनो गुबुन गाबदों सनाफोर खम जा हेलौ सनाफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायनाय थालायबाय आरो फैलायबाय आं दिनै गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे अननानै भिडिअखौ बयबो सापर्ट होलांदोलाय सनाफोर आरो बयबो नायनानै होदो आरो चेनेलाव जुदि गोदानै फैनाय दंबा चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो आरो नाया जुदि मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो बयबो अननानै होमबा आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै आरो दिनैनि ब्लगाव मा देखायलांनो हायो नायलांबानो जाबाय सनाफोर बोथोरा ओरैबायदि गिसि गिसि जा मोजां जाखादों नै बोथोरा अखासो हानायजों अखा हानानै जायगाफोरा दै समान थालाजोबदों आरो नानिया गामियाव थांनो फान्थाव फिथाइ खाबाय जोंहा दिनै गामियाव थांसिगोन सनाफोर एगजामाव बायबाय नालाय जोङो गामियाव थांसिगोन आरो दायो खागासिनो नै फान्थाव फिथाइखौ अखा हानानै जायगाया ओरैबायदि गिसि जाजोब्बाय आरो मैया बिराद अखा हादों सनाफोर जोंनियावहाय फान्थाव खाखांबाय नै फिसाजोआ दायो टमेट' खानो नागिरलायबाय आरो बिमा गायनायखौ खानो मोना माबायदि मोनदों नों हो मोजां मोनदों बिमा गायनायखायसो खानो मोनबाय नों नङाबाथ' मोननाय नङामोन गामियावथ' देखायहैनो हासिगोन आरो दाना मैगंखौहाय आबै आं टमेट' लाबोदों होनलायनोसै नामा नों गोमोन गोमोनखौ खाजोब दे खानाय जाथ'खानाय नंखाला गाज्रिसो जागोन बेयो गावसिनानो माबाजोबो खेबफ्रुजोबो अखा हानायजों बुफ्लेलांजोब्बाय फिथाइया टमेट' फिसाफ्राबो माबायदि दङथाय टमेट' फिसाफोरखौ नायनायानो जाया आरो जा थाइबायहाय जि मोनजाबाय अन्थाव बाथाव बे फिथाइया बयखौबो जाहोनो हाबाय बिफां फांनैल'मोन सनाफोर बेनो ओरैबायदि थाइदों जि खाबाय आङो अयथासारनो खाबाबो खाखांगाया अयथासार थाइना होबाय अन्थाव बाथावनो अनो ओंखारलायो आंहा थाइनैखौनो गैलाबो आरो मोनजागासिगोन गैला बिफां फांसेयाव बहाबा थाइबा सयथा बिदिल'सै आरो फिथाइया बुखु इसर बेखौनो हाला आरो नों दे दोनदोल' बैखौबो फुदो नैबे खनाफोराव दंना मैथाखौ मानो गाफैजोबखोरा थै मैथाखौनो गाफैजोब्बाय औ कफिखौ फिसा फिसाखौसो गायखाथारदों आङो हारसिं जानायखाय ओरैनो लस जायो नालाय नै मा बेहाय थाइनै दं टमेट'आ बेखौबो खाफैलाय नै बेखौबो थाइनै दं नै बेहायबो नै बिफाङानो गैया देखा दे थाइसे गोरलै नांलायबाबो बे थाइबागौनो बेयो ओरैहाय आखाइयाव बुंनाय जायानो खामानि गैयानो खादो दे सयमा नै खालाजोबदो बेखौबो आया बिफाङाव बिदि हास'योबा सबायबिमाया बोरै जानांगौ बोरो आया आया बिदि नङाना सबायबिमाखौ बिदि खायाना नै नाहरलाय नैबाव खा नैबाव नै बेयाव ओहो बे बिफाङाव हास'जायो नामा सोरबा मोजां खा दे मोजां खा ओइ सिङावबो दङ आबैया दायो न'नि मैगं होलायथारसिगोन आबैया खाजोबदो बेखौ गोजौआवबो दं मायै गोजौआवबो नायनानै खा दे गोजौआवबो खदाल दंबा थासुमलि जावजागौमोनहाय दादानावसो दं नामाथाय र' लायना जावनि नामा थासुमलिखौबो हनै इखौबो खा दे खा दे ओइ बेखौ नङा ए गोरलैसो बेखौ नङा ओरैखौ खाफैनायखौ बेखौ बिफाङानो गैया फिथाइयाल' जि थाइना होदोंमोन थाव बाथावनो बिफांखौनो नुखाया ओमफ्राय सानफ्रामबो मोनजाखायोमोन आं खानाया बिन फिथाइबो गैला मा बिनाबो नायना खालाय बिना गैला ओइथिं दंमोन आं फुला जोब्बायना दाख्लैहाय बैखौ खाजोब गोरलै गोरलै खाजोब बैखौ ओहो ओइफोर गोजौनिखौ खाजोब दे बानलु थफायाबो नै सनाफोर आंनिया बानलु थफाबो थाइदों नै बानलु थफाया बैलाय फिथाइया आंना
नै बानलु थफाया बिफांखौनो नुवा ओमफ्राय फिसासो आंनिया बानलु थफाया नै फिथाइल' नुखायो दंबावोसो नै बेयावबो थायलाजोबबाय फिथाइफोरा नै बेयावबो दङ सुमलि फांसेखौ जावनो थाखाय आंहा खदालानो सानफ्रामबो गनाय जाबाय थायो नै दिनै जावनो सानदोंमोनलाय आङो थासुमलिखौनो जानो थाखाय टाइमानो मिलायला खदालानो गैयालाय दिनै गनायसो जालायबाय खदाला जागौमोन आं खदालबो नागिरहैखांबाय आं रावनावबो गैया खदालानो बेखौबा नै लाबोबाय खानानै सनाफोर फिसाजो सोगासिनो प्लास्टिकआव फुलकबिखौ सोजेनबाय फुलकबिखौ सोजेनबाय दायो फिसाजोआ बिबैया खुसियानो जालायसिगोन ने आं गायनो हाया आबै होनदो आबैखौ टमेट'खौ आलदासो मा हो टमेट'नि प्लास्टिकआ दंखायोना आलदासो दे बेखौ फान्थावखौबो आलदा सोनांगोनदां आलदा सोदो आगैया जानो होन्दोंमोननो मन्दिराया उनाव जाथोंसै उननि फान्थाव आं फैफिनबा दंखायो फान्थाव फिथाइया मेरला फिसा फिसा दंबावो दाख्लैसो खादोंमोन खाबाबो जोबा फान्थावआ साननैजोंनो लावगोन बियो सोदो फान्थावखौ दाब्रै जेब्रै सोयोबा थोनाय नङा जायगाया मोजाङै लावलें लावलेंसो नङाबा जायगायानो थोनाय नङा आरामनो लावलें लावलेंसो सोजोबबानो जाबाय सोजोबदो मेरला बुरजा जाबायना फान्थावआ टमेट'आबो दंखायो मेरला बुरजाखा टमेट'आबो बुरिया नाजों जालाय अमाजों जालायसिगोन एबार गावहाथ' जेबोखौनो गायलानो गायना जानो रोंला खालि मैथाल' गायो बे मैथा बांगाल मैथानि बेगरबो लाखाबाय आं हैनो जाबाय मेरला बुरजा जाबायना नों मैगं हैनानै मा लाबोगोन आबैनाव हा फैसा ए मैगं हैना फैसासो लाबोगोन हा ओरैनो फ्रियाव जाहोआ फ्रियाव जाहोआ हा फैसासो लाबोगोन हा नुबाय फिसाजोआ फैसासो लाबोगोननो मैगंखौ हैनानै नुबाय नै बेगरबो लाबाय आं सनाफोर मैथा बांगाल बेगर लाबाय आं ओमफ्राय नै मानबा बेगर दंलाबायोमोन बेखौ लाबाय आरो हैनो गायना जानो रोङाथाय होनबाबो लाबाय आं ब्रेकफास्ट होलायबाय नै आंहा गाइखेर लोंदों फिथा गावथ' सावनो उदायखाया नालाय मालाय सावनायखौ लाना फैलायबाय आरो जानो मालाय सावनायफोरखौ मोनजायोबा बेसेबां खुसि जायो गोसोआ गावबो सावनो हाया बेसेबां रागा गोथाव ने जों गाइखेर लोंना गाइखेर सनाफोर साहा लोङाखै बेखौ लोंखांनानै थांसै आंबो गामियाव दिनै फरिखा बायबायना थांनोसैलाय फामुखौ थाला बायना गालांसैलाय सोरबाफोर खावनो गोसोबा खावफैखादोसो भिडिअनि गेजेरजों फोरमायहरखाबाय आं सिखावफोरनोबो आं न'आव थांसिगोन मैगङावल' दंबावो दाबो खावनोबा साहा लोंनाया जिगाबबाय आरो सिरियाल नायनानै सनाफोर अनुप्रमा सिरियालखौ नाया जिगाबबाय आं सनाफोर साहा लोंनायानो खम जारला जागोन थारमाने बिमाया फिसाजोखौ बिदाय होनाय टाइमाव माबायदि बिदाय हरनाय बेखौ नायना गाबबाय आरो आङो साहा लोंनाया दोनथ'लायबाय आङो फिथा जानायानो गाबग्रोबाय आं दसे सनाफोर दायो थांनो ओंखारबाय आं नै सनाफोर रेडि जाबाय आरो थांनो थाखाय ओमफ्राय थफ्लाखौथ' बुंनांखाला थारमाने मोजां बुस्थुथ' गालांजाखाया नालाय बेयाव गोनां बुस्थुखौ लाजोब्बाय आरो ओरैबायदि थफ्ला लाखाबाय जेन फैफिनलासो आरो बे जायगायावहाय बे बेगावहाय जि दं आरो बेयाव जि लाबाय ओमफ्राय नैबे मैगं आरो सनाफोर बेयो मैगं लाबाय आरो बेहाय फिसाजोखौ नुवाखै फिसाजोआबो थफ्ला लाखानानै रेडि जाबाय खम जाला ने मा सानबेसे थागोन हा सानबेसे थागोन बुंदो
रिजाल्टआथ' थाब मोनखासिगोन एडमिसनाबो बे मासावनो नालाय एसे साननैसो थाना फैनोसै आरो स्कुटि सालायनोसै दायो रिजाल्टआथ' जेबो गैजाखाया नालाय सनाफोर बे स्कुटि बोराय गंसेल'सो दं आं बायदिनो बुरिबाय बेबो होमबा आं थांबाय थानोसै सनाफोर